रबि नार्जारि बिथांनि डाइरेक्शन आरो प्रडाक्शननिफ्राय मोनसे सावथुन रिलिज जानो थांगासिनो दं। बे जाबाय थैसाम 2। ओमफ्राय दिनै ट्रेलारा रिलिज जाबाय। जों नायबाय दिनै माने बेखेवनाय मोनसे हाबाफारि दंमोन बङाइगावनि इउनिभार्सिटि स्टुडिअ'आव। दा खोब गोजोननाय मोन्दों जों। रबि नार्जारिया गेजेरावनो गोबां बोसोर ब्रेक लादोंमोन। जिहेतु बिथाङा मोजां नलेज दंखायो, आयदा दंखायो, सासे गोजाम जोंनि बर'नि महरगिरि आरो डाइरेक्टर प्रडिउसार। बिथाङा मथा-मथि 8 बोसोरसो उनावहाय सावथुनखौ दिहुननाय जादों आरो पार्ट 1 ओंखारलांबाय गेजेराव। दिनै पार्ट 2नि माने ट्रेलार रिलिज जादों। जों नुबाय नायबाय मोजां मोन्दों। गोदान टेक्न'लजिजों बिथाङा माखासे एन्टारटेइन खालामदों आरो रायजो राजा गासिबो नायनो हागोन। दिनै माने पाब्लिक खालामनाय जासिगोन इउटुबाव। दा बे थैसाम 2नि जा मोनसे ट्रेलार बेखौ गासिबो एन्जय खालामनो हागोन। जोङो खोब गोजोननाय मोन्दों, मोजां मोन्दों आरो रबि नार्जारिखौ जोङो गोबां बोसोरनि उनाव बड' फिल्म इन्डास्ट्रियाव जोङो दिनै बरायबाय। बर' सावथुना मार्केटआ जोबोद खम। बेनि गेजेरावबो माखासे प्रडिउसारफोरा गोसो बोलो होनानै दिहुनबोयो आरो बेजों लोगोसे थांनाय बावैसो बोसोरनिफ्राय एसे आपग्रेड जाबोनायखौ नुदों। दा बेखौ आरो साबसिन खालामबावनो थाखाय बिसानि दैदेनगिरि महरै माबायदि जाजानायखौ लुबैबावो? जोंहा मोनसे बर' फिल्म इन्डास्ट्रिया मोनसे मार्केट दंखायो, आइसोलेटेड मार्केट जोंनि गेजेरावल'। जों जिखिनि बर' आसार रायो बेनि गेजेराव बे सोलिनाय। जों जाबाय मोनसे साब कास्ट आसाम। अब्लाबो जोंनो जिखिनि माने मार्केट जानो गोनां बेयो जायो। बे मथा-मथि इयारलि जों 2 क्र'रसोनि मोनसे मार्केट पेकेज होनानै दङ जों। बेनि गेजेरावनो जैखिनि फिल्म दिहुनजायो आरो जिखिनि माने डिस्ट्रिबिउटर माने जाय पेन्डेल खानानै देखायो बिसोरनि गेजेराव जिखिनि माने डिस्ट्रिबिउसन जायो बेयो खोब थिगैनो दं होननानै सानो। नाथाय लास्ट लकडाउननि सिगांफोराव जोंहा माखासे फिल्म ओंखारदोंमोन। बेनि थाखायनो माखासे प्रडिउसारा लसबो जादों। नाथाय लकडाउननि उनाव जिखिनि फिल्मा ओंखारदों बे खोब कुवान्टिटिया खमायदों नाथाय कुवालिटिया बांबोदों आरो जों बेखौ नुनो मोन्दों। दा दिनैनि समाव नोंथाङा जुदि प्राय हिट जानाय फिल्मफोरखौ जुदि नायोब्ला प्राय माने भुल जानाय खम नुगोन आरो मोजां डेभेलप जानाय नुगोन। एक्टिं लाइनआनो जा बा टेकनिसियान्सआनो जा बा जोंनि मार्केट लेभेलावनो जा जों मोनसे खुथियाव जों लाबोनो हानाय बायदि मोनबाय दं आरो जों बेखौ बोलो होगासिनो दं। देग्लाय बोसोराव दासिम ओरैनो ओंखारैजों लोगो नांनानै 8थासो सावथुननि मोनसे रेजिस्ट्रेसननि जा फाइल जादों आरो 2-3सो ओंखारबावनाय मस्ट प्रबेबलि 10थासो फिल्म देग्लाय ओंखारनो हायो आरो। लास्ट इयारबो बिदिनो जादों। 12थासोल' फिल्म ओंखारनाय जादों। नाथाय जि गांसे मोजां फिल्म ओंखारदों, खोब मोजां कालेक्सनबो खालामदों। देग्लायबो बिदिनो जागोन होननानै जों आसा थियो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै सेनं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।